खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों सोमखोर दैमारि। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं सोदोब नोंनि सानस्रि। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन। सोरबा नोंखौ गारना थाङोब्ला नोंनि जिउआव जोबस्रांलाङा। सोरबा नोंखौ गारना थाङोब्ला नोंनि जिउआ जोबस्रांलाङा। मानसिफोरनि खामानियानो बेनोखा, बबेबा मोनसे समा फैयो बिसोर नोंनि आखाइखौ स्राय हगारलाङो आरो गाव गावनि महर गाबखौ दिन्थिलाङो बिसोर। बे खोथाखौ लानानै नों माब्लाबाबो दुखु होनो नाङा। जाय नोंनि नंखायामोन बेनि सोमोन्दै नों माब्लाबासिम सानबाय थानो नाङा। दिनै नोंजों बे खैफोदनि समाव गैफाया बियो नोंनि मालाबाबो साबसिन लोगोरि जानो हाया। साबसिन लोगोरिया बेसो जागोन मालाबाबो नोंनि लोगो हगारा दुखु आफोदनि समाव, आरो नों बिनि समाव साबसिन हामसिन लोगोरि लोगो मोनलांगोन। नोंनि जिउआ खालि बेखौल' सान, सोरबा नोंखौ गारना थाङोब्ला नों बेनिफ्राय मा सोलोंनो हाखो बेखौ गोसोआव लाखि। नों जा गोरोन्थिखौ नों मावखांबाय बे गोरोन्थिया जेन इयुनाव मालाबाबो जाफिनहोआ, जायनि थाखाय नों नोंनि मान सन्माननि सिनायथिखौनो खोमानांबाय। बेफोर गासैखौबो खोनाफिनबाय जिरादफोरखौ नों फिरायफिनना लाबोफिननो नाजा आरो गावनि थाखाय थांनानै था। लोगोसे बिमा बिफानि थाखाय थांनानै था आरो बैनि थाखाय थांनानै था जायनि थाखाय नों दासिमबो आङो जानानै दं। गावखौनो अनसाय आरो गावखौनो मोजां मोननो सोलों। मानोना नों गावखौ मोजां मोननाय बायदि गुबुना नोंखौ मोजां मोननायबो जानो हागौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।